आं जि जायगायावहा काजि नारें काजि आबाद खालामदों बे जायगाया सेसापानि दहायनो बुंलांखाबाय आरो सावनानै हालेवबाय ट्रेक्टरजों एवनानै आरो गायनाय जाबाय दा बेबायदिहाय आं आबादखौ दा मावगासिनो दङ आरो फ्राय 7 बोसोरसो जाबाय दाहालागै आंथ' गाव साक्सेस होननानै आं सानना लादों खारन साख्रि नागिरबाबो मोना आरो बहुत माने टाफ साख्रि मोननायनि खोथाया ओरैनो सिगाङावलाय स्कुलावहा मोनसे कन्ट्रेक्चुवेल बेसिसाव मावनाय जादोंमोन आरो बे प्रजेक्टआ बन्द जाबाय बिनि उनाव आं खेथियाव नांफिननाय जाबाय आरो आं बोसोराव खननै सारनाय जायो बिनिफ्राय हाग्रा थैनायनि मुलि होनांगौ जायो आरो बिनि बादै आं बिदिनो रासायनिक हासारफोरथ' दिनैसिम होफेरनाय जायाखै रासायनिक हासारफोर होयोबा बिनिख्रुइ बांसिन उत्पादन खालामनो हागोन नामा हानोबो हागौ बेखौथ' आं प्रेक्टिकेल आइडिया खालामाखै खिन्थु काजिनि थाखाय नांगौ बांसिन दै आरो जुदि हाया जिब थायोब्ला बेफोरखौ जेबो प्रयजन गैया मोदोमफुलनि प्रडाक्टआ फांसे दंफाङाव बेसेसो सेरबेसेसो थायो आरो माबायदि प्रडाक्ट माने बेसेसो मोनथावथाव बेनि सोमोन्दै ओरैनोथ' प्रडाक्ट हिसाबै आङो 100% आइडिया गैया बिनिबो खारन सिगाङाव गायदोंब्लाबो आं खोब मोजां साक्सेस जायाखै बेनिफ्राय जि फांसे फांनै आं सिगाङाव खाना फानदों फ्राय 20निफ्राय 30 केजिहालागै खानो मोनो खागासेयाव फांसे मोदोमफुल दंफांनिफ्राय आरो खायफा बुंदों फ्राय मनसेहालागै खानो हायो होननानै केजियावथ' खोब खमैनो 4 रांनिफ्राय बिनि बेसेना 30 रांहालागै जायो आरो जों हरनायानो 1 केजियाव औ 1 किल'हा 30 रांबाथ' गोबां नङा होमबा 30 रांबाथ' गोबां जों मावनानै जुदि दिहुननो हायोब्ला दामखौ जुदि मोनोब्लाथ' जों गोबां जाफुंनो हागोन नङा होमबा हागोन खुलुमबाय B+ बड' निउस नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ जों दा सेसापानि गामियाव जोङो दंफैयो बे जाबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एलाबारि VCDCनि सिङाव भैरबकुन्द समस्ति गोलैयो दा जोङो बिथां जेफत सरगियारि बिथाङा जे काजि एबा नारें काजि गायनानै बिथाङा जाफुंसारनाय बायदिखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो बिथांनियाव जोङो बिथांनिफ्राय एबा मिथिनो थाखाय जों बिथांनियाव फैदों दा जोङो बिथां जेफत सरगियारिनियाव जोङो माखासे खौरांफोरखौ मिथिना लानो फार्स्टनिफ्राय माबायदि बिथाङा गायजेनदोंमोन आरो बिथांखौ सोर एडभाइस होदोंमोन बेखौ मावफुंनो थाखाय आरो माबोरै बिथाङा बेबायदि काजि बागान गायनानै जाफुंसारनाय बायदिखौ जों नुनो मोनदों बिथाङा जाफुंसारदोंना जाफुंसाराखै बेखौ जों मिथिना लानो खुलुमबाय साबायखर बावदों बेबायदिनो आंनियावहा बेबायदिनो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय फैनायनि थाखाय आं जि जायगायावहा नारें काजि आबाद खालामदों बे जायगाया सेसापानि दहायनो बुंलांखाबाय आरो जेराव नारेंखौ गायनाय जादों नारें काजि बेथ' थाराय आरो बेबायदि नोलो एकदमबारे हाग्रा गुदुमोन माने हाथि मासे ओरैनो हाबना थायोब्लाबो हाथि फालो हाबना थाब्लाबो जेबो गम मोनामोन आरो बेखौ आङो सेफायबाय एवस्रांनानै सावबाय आरो सावनानै हालेवबाय ट्रेक्टरजों एवनानै आरो गायनाय जाबाय दा बेबायदिहाय आं आबादखौ दा मावगासिनो दङ आरो फ्राय 7 बोसोरसो जाबाय दाहालागै बेखौ नोंथाङा बे फुलिखौ बबेनिफ्राय लाबोदोंमोन आरो सरकारनिफ्राय माबाफोर जेनेबा फुलिफोर मोनदोंमोन नामा बेथ' सरकारनि आसनि आं जेबो मोननाय जायाखै बा सरकारनि स्किमनिफ्राय आं जेबो लाबोनाय जायाखै माने आं गावगायनो मोनसे प्लान खालामनानै आरो जोंनि लकेलावनो खायफा गामियावहा नारें काजि आबाद मावनाय जाखायो नालाय ओरैनो एसे एनै बिनिफ्राय आं माने फुलिफोरखौ नागिरना लाबोनाय जादों आरो बेबायदिनो लकेलनिफ्रायनो आं फुलि लाबोनानै गायनाय जादों आरो सरकारनिफ्रायथ' जेबो मोननाय जायाखै दासिमबो मोननाय जायाखै आरो सिगाङावबो मोनखायाखै आदसा जोङो मिथिना लानि नोंथाङा बे काजिखौ खै बिगासो गायदों आरो बिनि गेजेरजों नोंथाङा न'खर सामलायनो हादों ना माबायदि मासाव बेसेसो बोखांनो हायो बा बोसोराव बेसेसो बोखांनो हायो बेनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा ओरैनो काजिया बेवहा 4 बिगा दोङो गासिबो 4 बिगा ओरैनो 4 बिगाबाबो ओरैनो जिंसामथ' गायजोबनाय जायाखै नालाय ओरैनो जेनेबा गायथारनायखौ 3 बिगा हमजायो आरो बेनिफ्राय इनकाम हिसाबैथ' फिथाइनि जिथु बेखौ फन हिसाबाव फाननाय जायो फनायसेयावहा 80टा फिथाइ आरो बेबायदिनो गासै 1765 फनहालागै फैयो बोसोरावहा आरो बेखौ गिलिरथि हिसाबैबोला फ्राय 20निफ्राय 21 टन 20निफ्राय 21 टन आरो बेसेबां माने
20 to 21,000 किल'हालागि मोननाय जायो आरो बोसोराव आरो आरो बेनिफ्राय बेसेन हिसाबैथ' थिग थाया नालाय माखासे समफोरावहा बहुत बारा बेसेन जायो आरो खायफा समावहा बहुत खम बेसेनाव फाननो गोनां जायो बिदि हिसाबै फ्राय दानफायावहा 15निफ्राय 20 रोजासोनि गेजेराव मोननाय जायो आरो माने दानफायावहा 15निफ्राय 20 बेसेबांसोनि गेजेरावहा नोंथाङा बेजों सुंस'नो हानाय बायदि मोनदोंना सोलिनोथ' हायो आच्चा नोंथाङाथ' सासे लेखा गोरों सेंग्रा हिसाबै नोंथाङा साख्रि बाख्रियाव गोसो होआलासिनो खेथियाव गोसो होबाय नोंथाङा साक्सेस बादि मोननायखौ मोनदोंना माबायदि मोनदों आंथ' गाव साक्सेस होननानै आं सानना लादों खारन साख्रि नागिरबाबो मोना आरो बहुत माने टाफ साख्रि मोननायनि खोथाया ओरैनो सिगाङावलाय स्कुलावहा मोनसे कन्ट्रेक्सुवेल बेसिसाव मावनाय जादोंमोन आरो बे प्रजेक्टआ बन्द' जाबाय बिनि उनाव आं खेथियावनो नांफिननाय जाबाय आरो बिनि अनगायै माबाफोर खामानि मावबावो नामा गुबुन खामानिथ' गैया फ्राय खेथियावनो नांना दोङो आरो नैबे काजिजों लोगोसे मैथ्रु गायनाय जादों आरो दा नैबे काजिजों लोगोसेनो गयबो होबाय आरो बे बोसोरब्रैनि उनाव आं फिथाइ मोनगोन आरो बेनिफ्राय खनसे खागासेयाव बेसेसो मोनो फिथाइखौ दा ओरैनो दायोथ' फिथाइया खोब माने मेचियर जादोंथ' दायो खनसे खागासेयाव प्राय दायो 7 जन खाग्रा दोङो 7 जन खाग्रादों आङो पन हिसाबै 150निफ्राय 200 पनहालागि खानो हायो आरो मा नोंथाङा 4th ग्रेड साख्रि मावनायजों समान खामायनो हादों बायदि आं सानो आरो बेखौथ' सानजायो नैबे अकल काजिनिफ्राय आरो बेयावथ' गोबां खामानि मावनांगौ थाया खोमा बांद्रायथ' थाया आरो खोब एम्फौनि मुलि बा बेफोरबायदि गुबुन आबादफोरनि बायदि मुलिफोर एसेबां सारनो गोनां गैया ओरैनो जेनेबा मा होदेरबावो बांद्राय मुलिथ' होआ होनखाबाय नोंथाङा मा मुलि होबावो बिनि अनगा मुलि हिसाबै एम्फौनिखौ आं बोसोराव खननै सारनाय जायो बेनिफ्राय हाग्रा थैनायनि मुलि होनांगौ जायो आरो बिनि बादै आं बिदिनो रासायनिक हासारफोरथ' दिनैसिम होफेरनाय जायाखै आच्चा रासायनिक हासारफोर होयोबा बिनिख्रुइ बांसिन उत्पादन खालामनो हागोन नामा हानोबो हागौ बेखौथ' आं प्रेक्टिकेल आइडिया खालामाखै खिन्थु काजिनि थाखाय नांगौ बांसिन दै आरो जुदि हाया जिब थायोब्ला बेफोरखौ जेबो प्रयजन गैया नांगौ होननानै सानाखै आरो आं जे हायाव आबाद मावदों बे हाया बहुत हासार गोनांखा दैमानिफ्राय बुलानाय जायो आरो बेयाव दासिम आं गोनां होननानै सानाखै बेनिखायनो आं होनायबो जायाखै दिनै गाबोन गोबां सेंग्राफोरानो ओरैनो थानायखौ नुनो मोन्दों लेखा गोरोंफ्राबो फरायनानै ओरैनो थानायखौ नुनो मोन्दों बेनि सोमोन्दै बिथांमोननि सोमोन्दै माबाफोर नोंथाङा इन्टारेस्ट होगोन नामा इन्टारेस्टथ' आंनिफ्राय बिनो दिनै गाबोननि मुगायावहा ओरैनो थानायनिख्रुइ माबा मोनसे जुदि मावोब्ला माने गावनो थांना थानायनि बहुतखिनि थांना थानायनि बेलायाव बहुतखिनि मदद जायो आरो बेनिखायनो आंनि मथेब्ला ओरैनो थानो नाङा साख्रि बाख्रि गैयाबाबो मावनो नांगौ आरो गाव मावोब्लानो इनकामा दोङो आरो बेजोंनो सोलिनो हायो आच्चा नोंथाङा बे काजि बागानाव गयबो होदेरदों बे गया माबायदि जागोन गया माबायदि जागोन होननायाथ' बेथ' फिथाइ थायगोन मोजाङैनो थायगोन आं आसा खालामदों आच्चा आरो ओरै नैबेथिं प्राय 15 दालसो दोङो माने 15 दाल दा मोजाङैनो थायदों आरो प्राय बेयाव आं 3 कुइन्टेलहालागै मोननाय जायो माने गेरान्टि होनो हायो जि जायगायाव आं आबाद मावदों बेयाव गयनि फिथाइयाबो फांबादों कुइन्टेल मोनसे जायो सियर आच्चा होमबा गयनि उत्पादना बिथिं मोजां मोजां माने अजन जायो हायाबो गिसि नालाय आच्चा नोंथांनि मोदोमफुल एबा मैथ्रु आबादा बेनो आरो ने बेनो दा खै बिगासो जागोन बेयाव बेखौ आं 2.5 बिगा हमना लानाय जादों ओरैनोथ' हाया 2.5 बिगानि बारा दोङो 3 बिगानि एसे खम माबा 3 बिगानि एसेल'सो खम जायो बिदिब्लाथ' नोंथाङा काजिनिफ्रायबो आरो मोदोमफुलनिफ्रायबो फैसा मोननो हासिगोन मोदोमफुला मोजां थायोब्लाथ' मोनगोन गोदो ओरैनो गायदोंना गायफेराखैमोन मोदोमफुलखौ आं बेयाव गायाखै काजिजों लोगोसे गायनाय खिन्थु दै लोमोब्लानो मोदोमफुला गाज्रि जायो नालाय बेनिखायनो आं बेयावबा साक्सेस जायाखैसै आरो आच्चा दायो नोंथाङा साक्सेस जागोन बायदि मोनदोंना साक्सेसआथ' दासिम जितु फुलि बनायनायनिफ्राय दंफां जाहोनाय बिसिमथ' आं साक्सेसआनो मात्र मोनसेयाव आं साक्सेस होननानै सानना लायाखै माने बिबारा गोमो जानानै मोननानै सिरिलांदों माने फिथाइ थानो गोनाङा थायाखै आरो दा अबयसे आं बेखौ अखानि थाखायबो जादों होनना सानदों गुबुना मा परामर्स होयो आंनो हरजागोन
अबयसे आरो गोबाङानो माखासे अखानि थाखायबो बिदि सिरिखायो होननानैबो बुंदों आरो खायसे ब्लाइट होननानै बुंदों जियानो जा आं मुलिखौथ' होनाय जादों आरो बे अखा गारनायनि उनावहा एसे थानाय बायदिबो नुदों आरो फिथाइखौ फै नायनोबा नायजागोन दा बे हाइब्रिद आरो लुनार F1 हाइब्रिद आरो बिनि कान्ट्रि अफ अरिजिन हिसाबै फिलिपाइन्सनि आरो इस्ट वेस्ट कम्पानिनि नैबेयावहा नुनो मोनदों नैबेनिफ्रायनो बिबारा दङमोन फिथाइनि खिन्थु बेयो सिरिबाय आरो सिरिनानै दायो नैबेनिफ्रायसो फिथाइनि बिबार फैदों बियो आरो बेयो फिथाइ थासिगोन आरो बेसांखिनि देरबायब्ला बेबायदि आरो दा बिथिं थायलांबाय थासिगोन बे कन्टिनिउ आरो ओरै दोङो माखासे देरबाय नैबेफोर बाहाय देरबाय आरो दा बिनियाबो माखासे सिरिबावबाय थेवबो दोंलाङो आरो बेबायदिनो थायदो आरो नैबेबो देरबाय नैबेनियाबो दा हासार गोनां जायगा नालाय बेयो बहुत खिनि माने हाग्रायाबो ग्रौ ग्रौ जायो माने हाग्राखौ फेजेननो बहुत माने गोब्राब आरो बे जायगायावहा बे कारनाव दायो नोंथांमोना हाग्रा नुफायदों बेनि थाखायनो बे हाग्रा बुथारनायनि मुलि बेखौ होनो गोनां जाथारो माने मानसिजों जेब्ला दंफाङा देरगोन अब्लाना हाग्राया गाव गावनो गोमालांगोन खोमा बेयो गोमानाय माने एसे खम जानो हागौ खिन्थु खोमास्रानायाथ' गोरलै बाथ्रा जानाय नङा मोदोमफुलनि प्रडाक्टआ फांसे दंफाङाव बेसेसो सेरबेसेसो थायो आरो माबायदि प्रडाक्ट माने बेसेसो मोनथावथाव बेनि सोमोन्दै ओरैनोथ' प्रडाक्ट हिसाबै आङो 100% आइडिया गैया बिनिबो कारन सिगाङाव गायदोंब्लाबो आं खोब मोजां साक्सेस जायाखै बेनिफ्राय जि फांसे फांनै आं सिगाङाव खाना फानदों प्राय 20निफ्राय 30 केजिहालागै खानो मोनो खागासेयाव फांसे मोदोमफुल दंफांनिफ्राय आरो खायफा बुंदों प्राय मनसेहालागै खानो हायो होननानै 40 किल'हालागै खिन्थु आं एसेबांबो आसा खालामाखै माथ्र 10निफ्राय 20 केजि खानो मोनोब्लानो आंनि थाखाय थोजासे जागोन आरो फांसे दंफाङाव औ दा होमबा फांसे बेसांखिनिखौथ' हानो नांगौ फांसे दंफाङावनो जुदि 10 20 30 40 केजि मोनोबाथ' गोबां माने खामायनो हानायनि लामा दङ आं सानो आरो जिहेतु बे आराय बिगानिथ' प्राय 1178 दंफां दंमोन माखासे थैबाय अबयसे बेयाव दायो 1000खौ दोङो होननानै सियर हमजायो आरो खोब एसेबांबो थैयाखै गायसनदेरना होनाय जाबाय आङो बिदि हिसाबैबा जुदि गासिबो फिथाइ फायजोबोबाथ' माने DI गंसेखौ आं हरनो हागोन आरो सप्ता कुइन्टेल सिस्टेमाव ना केजि सिस्टेमाव माबायदि दाम ओरैनो बिनि दामा केजियावथ' खोब खमैनो थाइब्रैनिफ्राय 4 रांनिफ्राय बिनि बेसेना 30 रांहालागै जायो आरो जों हरनायानो 1 केजियाव औ 1 किल'आवहा आदसा होमबा 30 रांबाथ' गोबां नङा होमबा 30 रांबाथ' गोबां बाट जों मावनानै जुदि दिहुननो हायोब्ला दामखौ जुदि मोनोब्लाथ' जों गोबां जाफुंनो हागोन नङा होमबा हागोन गोबां बुस्थुफोरनि माबायानो गोबां दाम जाबाय नङा होमबा दा जोंनि खेथि मावग्राफोराबो बेखौ दाम मोनोब्लाथ' जों माने जाफुंनायनि लामायाव नङा होमबा औ जों बेखौ साननो हायो हायो